डाइरेक्टर फोसावना होबाय बे फोसावना होनायजों बे समाव आङो जोंनि बिसि मेडिकेल दुलाराय बर' जोङो बिसि मेडिकेल दुलाराय बर' हिसाबै बेखौनो जों गोजोननाय मोनदोंदि बे दुलाराय बर' फरायसाफोरा गोबाव समनिफ्रायनो आलादा रायजोफोरजों सोलोंथाइजों लोगोसे जितु जोंनि बर' हारि बा बर' मिडियामनि जे बिजों जोंहा गोबां आसाम सरकारा जोंनि बर' बिजों फरायसालिफोराव थोजासे नांगौ बादि बिजाब हरामोन आरो दिनैसिमबो जोंनि बर' बिजों फरायसालिफोरा फोरोंगिरिनि आंखालाव दङ आरो थोजासे जोंहा जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरि गैया लोगोसे गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा दङ नाथाय बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरजों लोगोसे बर' साहित्य सभाया गोबां आन्दलन खालामगासियावबो जोंनि आसाम सरकारा गोबां बे हिसाबै जोंहा जे थांनाय 2020 मायथाइनि दिनै 7 जानुवारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरजों लोगोसे NDA मोनसे सेक्सन लोगोसे गुबुन गुबुन समाजारि आफादजों भारत सरकार आरो आसाम सरकार टक सावरायनायनि गेजेरजों थांनाय जानुवारि 27 तारिखआव मोनसे बिटिआर एकर्ड थांबाय बे बिटिआर एकर्डनि मस्ट मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्टआव 6.4 दफायाव लिरनाय दङ जे बर' हारिनि गोबां जेंना जेंसिफोरजों सुस्रांनायजों लोगोसे बेवहाय लिरनाय दं जे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बा सरकारि खालामनाय लोगोसे बर' बिजों हिसाबै बर'फोरनो मोनसे आलादा बिथोनगिरि सेपारेट मिडियाम बेखौ लिरनाय दङ दा बेखौनो दिनै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां बिश्व शर्मा लोगोसे आसामनि चिफ मनज सन'वाल बिथांमोननि जे हेफाजाबाव दिनै बेखौ फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बेखेवबाय बेखौ जोङो बिसि मेडिकेल दुलाराय बर' फरायसाफोरा मोनसे गोजों मोनसे बर' हारिनि रंजाथाइ सान हिसाबै दिनै आलारि बाथि सावनानै बे हाबाखौ बरायदों मानोना जे बर' हारिनि जे मोनसे बर' बिजों सान हिसाबै दिनैनि थारिखनिफ्राय जे बर' हारि हिसाबै आरो बर' बिजोंनि फरायसालिफोरा थोजासे नांगौ बायदि लेखा मोनसिगोन आरो बर' बिजों फरायसालिनि थोजासे फोरोंगिरि मोनसिगोन बेखौ जोङो दिनैनि बे सानजोंनो जों आसा खालामदों बे समाव आङो जोंनि बिसिनि दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै बिथां जे खामानिखौ मावफुंबाय बे मावफुंनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो बिसिनि दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै साबायखर बावहरबाय दिनैनि जे गोदान मोनसे हाबाफारि दंबायो बे फोरबोआव मोनसे हाबाफारि दिनै जे बर'फोरनि माने सिगांनिफ्राय जाबोनाय हाबाफारि बायदियै जोंहा जालारि बाथि सावनाय बरायनाय हाबाफारिया जोङो जोबनानै थांबाय बेनि उनावहाय जोङो दिनै खुसिनि समाव जोंनाव मोनसे बे जिनिसा जोङो दिनै खुसि जादोंब्लाबो बेनि माखासे जोंनि मुंख्लंफोर दङ बे मुंख्लंफोरनि मुङैसो जोङो दिनै जोङो बेखौ मोननो थाखायनो गोबांथार जोङो मुंख्लं जानांबाय बै मुंख्लंफोरनि मुङैबो जोङो सेमिनार हिसाबै आं दसे सम बयखौबो सारियाव गथ'फोरनो खावलायबाय जों खुसिनि नाम खुसि जानाय नङा जोङो मुंख्लंखौ गोसोखांनांगोन बे हिसाबै आङो मुंख्लं आर'ज गाबनो थाखाय आङो जागायनोसै बे समावहाय बयखौबो बाहागो लानायखौ खावलायनाय जाहैबाय जागायबाय खोनानाय बायदियै जोंहा आलादा दा बे हिसाबै साफ्रोम रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै रंजानाय बे खुसिजों दिनै मोनसे फोरबो खुंदों दा आसा खालामदों बे थाबैनो मावफुंजागोन आरो आसाम सरकार आरो केन्द्र सरकारनि गेजेरजों लाखानाय माने हाबाफारि बायदि थाबैनो मोनफ्रोमबो खामानिफ्रा थाब मावफुंजालांगोन लामाथिं हगारनानै जों साइड खालामखादों आङो जोबोर खुसि सासे बर' हिसाबै जिहेतु बे बर'नि मोनसे बिराद गांगां समायसामोन जिहेतु दिनैहाय आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला दिनैहाय जोंनि बर'नि जे सेपारेट डाइरेक्टर अफ बर' मिडियाम बेखौ दिनै मुखुब खालामबाय बेनि थाखाय आं
ओनसोलाव लामाथिं गावालासिनो साइडआव गावजागोन नामा आरो साबायखर होयो गारि फैगोन मा फैगोन बायसान्स साबायखर होयो जोंनि अन्नानै लामाखौ गिरिफोरखौ जिहेतु लामाथिं गावनायखौ बन्द' खालामफैयोबा मोजां जागोन ओरैहाय साइडआव गावोबा मोजां गारि खारगासिनो दङ अक्ट'आव जे बिटिआर मोनसे सुक्ति जादों बर' मिडियामा जे इमप्लिमेन्ट जाबाय बे मोनसे बिटिआर एकर्डनि मोनसे फार्स्ट स्टेप आसा खालामो फैबाय थानाय समावहाय आरो माखासे जेनोखि सुक्ति दङ बेफोर जाफुंबाय थागोन आङो बेनि थाखाय आङो आसाम सरकारखौ साबायखर बावो जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ आङो साबायखर बावो बयबो सारियाव गसंथों मोनसे हाबाफारि दंबायो दिनैनि दिनाथ' जोबोद अन्नानै सारियाव बयबो गसंफैसिगोन दावसा थ'नो नाङा मिडिया लागासिनो दं एसे साइज नुयो बर' रावा जे जोंनि लाइनखौ मिडियाफ्रावसो खेबना हरो खोमा मोनसे जोंनि डिसप्लेखौ गोगोम खोमखा जानानै थासिगोन बेखौ जों दिनै मोनदांबाय आरो दिनैहायथ' जेन'बा सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना माने दिनैहाय जोंनि बर' डिरेक्टरेट माबाखौ बेखेवना होबाय दिनैनिफ्रायनो माने जोंनि हारिनि मोनसे रावनि थांनानै थानाय माबाया गोगोम जानानै थाबाय गेदेर हारि दा बे हिसाबै जोंहा बर' हारिया राव एबा थुनलाइ आरो समाजनि नेमखान्थि गासै बेफोरखौ गोदोनिफ्रायनो दंखायो हिसाबै दिनै जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल एबसुनिफ्राय लानानै जोंनि जेनाखि डिमान्ड सेपारेट जेनाखि मोनसे बर' बिजोंनि मोनसे सेपारेट डाइरेक्टर बेखौ जों गोबाव बोसोरनिफ्राय बेखौ लं प्रसेसनि गेजेरजों डिमान्डखौ खालामबोदोंमोन दा बे खालामनायनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि जे 27 जानुवारि बे एकर्डआव जोङो मोनसे बिटिआर एकर्डआव जों बेखौ लेंगुवेज हिसाबै राव हिसाबै भारत बा आसामनि गेजेराव बेखौ मोनसे सुक्ति आखारै जों लानो हादों दा बे जोंनि बर'नि थाखाय मोनसे हिस्ट'रिकेल बेसेबांबा गेदेर मोनसे हिस्ट'रिकेल एबा जारिमिन बे जारिमिना दिनै जोंनि गेजेराव बुहुमाव जेसेबां बर' हारिफ्रा दङ बे बर' हारिफ्रा मोनसे राव हिसाबै गेरेमसा हिसाबै दिनै जोङो गनायनानै लानो हाबाय आरो बे सेपारेट डाइरेक्टरा जोंनि जेनाखि बिजों बा बर' रावनि जेनाखि बिजों बे बिजोंनि गेजेराव माखासे मावनांगौ जेनाखि डिरेक्टरफोर बिथांमोनहा बर'फोरनि गेजेराव गोबां समस्या जेंना जेंसि दंबोदोंमोन दा बे जेंना जेंसिया दिनैनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला माखासे जेनाखि जोंनि बिजोंनि खामानि मावनायफ्रा उन जानानै दंमोन फासयनानै दंमोन बेक जानानै दंमोन नाथाय बेफोरबायदि बेक जानाया दिनैनिफ्रायनो माखासे सुस्रांजालांगोन आरो मोजां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मोजां खामानिखौ मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों दा आङो गोबांथार बाथ्राखौ बुंनो सानाखै दिनैनि बे समाव आं मोनसे लेंगुवेज हिसाबै सेपारेट डाइरेक्टर मोननायनि थाखाय आंनि गोसोनिफ्राय हारि हिसाबै जाथि हिसाबै समाज हिसाबै आं बेखौ गोजोननाय मोनदों दा बेनिखायनो आं जोबथारनायाव बेखिनिखौ